नै लोगोफोर जोंहा वाटारमेलन जानोसै दा सामुसबो लाखाबाय नै दा वाटारमेलन जानोसै लोगोफोर जोंहा वाटारमेलन हानोसै बेलासिबाय दा नै ओरै गोलाव गोलाव एसे हानांगौ गोलाव गोलाव हाबा गोदै जायो जाहैदों ओरै थबस्र' हाबा गोदै खम जायोनो ओंखाय गोलाव गोलाव हानोसै नै लोगोफोर हानानै लाबाय जा गोजाखा जाना नायसै दा गोथाव नंगौना नङा नै गिदिरखौनो जाना नायसै गोदैथार लोगोफोर वाटारमेलन जाखांनानै नै आङो दा गाहायाव मैगं खानो फैबाय सिंग्रिं मैगं खादों लोगोफोर नै आंहा मैथा बांगाल ओंख्रि जानो लुगैबाय ओंखायनो मैथा बांगालबो मोना नालाय बेयाव ओंखायनो सिंग्रिंखौनो जानोसै लाफा गायदोंमोन बेयाव नै लाफाया रानबाय बेगरा सिरिजोब्बाय फुनांखानांगौ ना मामोनथाय देनां बेनो रज'फिनसिगोन नै लाफा गायदोंमोन गायनोनो होआ नालाय एसेल' मोनजाबाय नै आंना सिंग्रिं मैगङा दहाय खाहैनाया थख्रब जाजोब्बाय मोनानायखाय बेखौनो संनोसै आङो दा दाउजों संगोन बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि सिंग्रिंजों दाउजों ओंख्रि संनायखौ सिंग्रिंजों दाउ बेदरजों संनोसै आङो दा दाउ बयलारजों सिंग्रिंजों नै लोगोफोर आंना दाउ एवनायाबो जाबाय एसे खामफ्राम जाबाय ओमफ्राय दा नैबे सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ हरसै मेजेम गबाय बिदिनो दाउ बयलार नालाय नै दा नैबे बानलु मस्लाफोरखौबो एसे हरनोसै दा आंना दाउ एवनाया जाबाय दा नैबे सिंग्रिं मैगंखौ हरसै गोदो गोदाय जानायल' बिराद गोबावसै आङो सिंग्रिं मैगं जायैया गोखैथारसो जागोन ना मागोनथाय बेसेबां होनांगौमोन बेखौ जेबो मिथिला आं मैथा बायदि मोदोमबाय मैथा मोदोमबाय दा नै आंना सिंग्रिंआ रबबाय गेब्लेबायबो मैथा बांगाल बायदि मोदोमबाय गोथाव मोनामबाय गोथावनो बेखौनो मैथा बांगाल सारनानै जानोसै आं दै हरनोसै दा लोगोफोरनो गोबाव संसै फाइनेलि नै लोगोफोर आंना सिंग्रिंजों दाउजों ओंख्रिया मोनबाय जा गोथाव जाखाबाय साखिखांबायबो आङो रस गोनां जाखाबाय खैसिबनो दा नै लोगोफोर आङो सिंग्रिंजों दाउजोंखौ साखिगोरनोसै जा गोथाव जाखाबाय लोगोफोर खैसिबनो बिदिनो जानो लुबैखाथारदोंमोन आङो ओंखायनो खानानै लायनानैबाबो जाफैथारबाय आं बेदरबो नै दरसे जानोसै हांग्रि रस गोनां मोनजाखाबाय बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय